माबोरै दं लोगोफोर? जोंहा दिनै बेरायनायसै हाग्रायाव बेराय हान्टिं खालामनो नागिरहैनोसै। मोनो ना मोना मोननैसो जायगा दं गोदोनिफ्राय लायबाय थाग्रा, बे जायगायाव नायनोसै जों। बेरेनि सिजेन दा जोंनि बड'लेण्ड एरियायाव बेरे हारभेस्टिंनि लकाल पियर बिदै मोनो। बै फाख्रियाव दं नारा नाहरदोंलै, बै फाख्रियाव गैयागोनलै। अबेनि थांग्रोनो? फटबजरानि जंगल बा मा दुलदुल जायाब्रा बावलाय। मैदेर फैदों नामा? आजिखालि फटबजरा हाग्रायावबो मैदेर फैबायलै, मैदेर दंसै। बारा ओंखारजाला हाग्रायावबो, गिनांगौ जाबाय। बेरे खावनायाव मा बुस्थु नांगौमोनथाय? बेरे खावनायाव फार्स्टआवनो नांगोन जोंनो बनजार। बनजारा माखौ होनो? नोंथांमोनाथ' मिथिखागौ बनजार। क'क्राझारावबो बनजार होननाय मोनसे माबा दङ। मामोनलाय बियो? मा होनोमोन? बनजार फेस्टिभेल, बनजार मेगाजिन दं। बे मानिफ्राय फैनाय? बनजार होननाया माने बेरे खावनायनि आगोल बनजार नांग्रोगौ जोंनो। बनजार बानायग्रोनांगोन बेरे मोनबा। बैयाव जाबायगोनलै, बै मा बुस्थु? नायद' हाब, बेरे लानो थिगथारबाय जायगाया। गैयागोनलै, नङागोन, माबा गोसोमसोम नुदोंलै बेयाव। गैया। दंफांबो गुबायलै, दाखालि बार बारदोंमोन बारहुंखा। बारहुंखाया फटबजरानि हाग्राखौ लाना खालामसिगोन आरा। नै बेफ्रावनो लालाबायोमोन माथो गोदो। दाथ' नुला, बेरेखौबो जाबलांनो हमबाय। हाग्रायाबो बारा गैला जाहैबाय। फटबजरानि सालमुराल'सै दा फटबजरायावबो। हाग्रानि औवा बागानसो जालाजोब्बाय। ओरैनो नुनांगौल'लै, नुबानो जागोन। आं ओरै नायनि, बे जायगायावनो थायोलै बेरेया। गोदोनिफ्रायनो लाबाय थाग्राखा। गैया, हरै गैया। हनै बे बेरे नारा। जाबाय हनै। जाबाय। नोंथांमोन जाबाय हनै बेरेया। हनै जाबाय। लामा दों, मोनमारबाय। इंग्रेमाय सोफा फैदोंलै। नैलै बेरेया। जाबाय।
बिदि थासिगोन ना थासिगोनब्रा बेरेखौथ' नुबाय नोंथांमोन दानिया जोंनो नांसिगौ बनजार ओइ बनजार बानोसै बनजार फैद' फुसावसो दं आरो जेबो नङा नोंथांमोना मिथिगौना बेखौ मा बुस्थु होनो बे जाबाय खयला कम्पानिलै लकेल खयला कम्पानि खयला दिहुनो बेनिफ्राय बनजार बानायनो नागिरदोंलै बनजार फेस्टिभेल बनजार मोननै नांगोन जोंना दंखायो सिखा मोनसे बाल्थिंबो मोनसे लाबोखादों बिदै लानो थाखाय बनजार बानायग्रोनोसै दाना बन जमा जाबाय बनजार माखौ होनो बेखौथ' मिथिखागौ बनजारा जाबाय बनजों बानायनाय अरनि बेरे खावग्रा गोदोनिफ्रायनो बेखौ बनजार बेखौ बानायनानैसो बेरेखौ खावनो हागोन नङाबाथ' खावनो हानाय नङा जोंनि लकेल माबायावथ' चाइनिसफोरनि बायदि थफि हमग्राबो गैया जाहैबाय नालाय बनजारखौनो सिगां रेडि बानायग्रोनांगौ दा माबोरै बानायो बनजारखौ नायबाय थाबानो जाबाय नोंसोरबो बहायबा बेरे नुदोंबा खावनो थाखाय सिफायदो समान सिफायनांगौ बेखौ एसे बनजारा माखौ होनो होनबा देनां गथ' गथायफ्रा मिथिनाय नङालै नोंथांमोन बेरेफ्राबो जोबलांनो थांबाय नालाय आजिखालि बेरेफोरखौबो आर्टिफिशियेल न'आवसो फिग्रा जाजोब्बाय आंनावबो दंनाया बाहानैसो फिनाय दं मालाबा देखायगोन आं र' आंनि फिनायखौ खावबा र' दसे थाथ'दो भिडिअखौ दोनथ'नाय जानोसै आं खालाम हाग्रानि दुरुं अरला होनाय अरला नै अरला दंफां बिसिबा गिदिर बेखौ लानोसै दुरुं अरलाफोराबो गिदिर दंथारोलै अरला दुरुं बनजार खालामनो थाखाय दुरुंनि गोनांथि दुरुं बे जाबाय अरला दंफां बिराद दुरुं थायो बेवहाय देद्रायबायलै बिफाङानो अरे पुरी बाबा एफा गोरा दुरुङा बाबा बोखानो हाबावालै दुरुंखौ बोखाफिनबानो बियो आरो बेयावनो खिलिफिनो दंफाङा देन्जारसो बियो देन्जार दंफां गोदोनि आबै आबौमोनहा बेखौ खुयै खुयैनो मोसौ खायोमोन मोसौ मैसो दुरुं बायनाङामोन मोजां दुरुं ओंखारो बेनिखायनो बोलो दंलै आंनावबो होबावबाय आं अरला दुरुंखौनो एक्सुवेलि सानि बिगुरासो फैदों अरिजिनाल दुरुङानो फैयाखै दाबो बेसो अरिजिनाल दुरुं
देनजार गोरालै अरला दुरुङाबो बनजार मोननैनि दुरुं नांगोन खबाय दोनथ'दो सोलायबाय सोलायबाय दुरुं मोनबाय थ' जासिगोन बियो बेखौ बेसे लांसै देखो बंजार नहीं का Nah, benar. बनजारा जाबाय जोंना खावसै खेब्रि वा बा बै गोबाब बिनिखौ लांदो आरो खिब्रा दाखोमोद mana sungguh sih? Jai banget hore, abis berita aja. Kelar dah. Sabas berita. Ini bisa dilawan. Ada cuy neng lang lah nama? Kak itu, berikut. Bas berita. Oh lang lah tentu. Bau kamu tuh, kaple. Labu bentar lagi. Kaple bila. Neng muncul mana ya? Apa dia pun dikot dang le. Kaple je dulu kaple je. Kaple nak kalah bikung. Kaple le. Aja lu bimbai. Deh. Kalau bu, gini je. Kakak nak kosong jangan. Tunggu isi ke jual sile. Dia baru bir lah, nulak le. Bir lagi mana bir ya? Ada fokus sih. Kasih mana lauk sih mana? Jadi dia share nah, dah kan itu obat ini. Dia danger dah ya, nah. Ada. Bilang, udah bilang. Oh? Pira kila horde. Ada nih, ya. Ada hoi. Cuma. Ada bahasa ayu, macam sana di tujuh. Sila su dong le, katang nang. Foto nih, foto. Ya. Sekarang sana gitu kok. Bisa kok dulu kembali auto. Gitu. फिसाखौनो फिसा बोरै मोनदों दे बेयावनोसै समा थाब बेखौबो हो
नाङा बेखौ थिखोना दोनगौ मोननैजों गाखोलांबाय आरोना जोंना गिदिरा गिदिरखौ सिनायला आरोना उखुन्दैया माबायदि जाबाय साइड नो एसे साइड खालामलाय लावथि मोनसे दान ओमफ्राय दिखोनांगौ बन्जार नांगौ बन्जार नांला बे माखौ साजों मोजोंखौ खोमोर फाला खोमोर आइया बे मोनसेखौबो होना हो मोनसेखौबो दा खोमोरजोब जाबाय बिदै जोबसो हनै माथो बन्जार खालाम मोजाङै सु फाग्ला जाबाय बै नों बेखौ हरनोसै फिसा फिसाया गिदिर ना फिसाखौ फिसाया बै सुनानै बन्जार बिहरनांगोन ना बन्जार नांगौ माखासेया बोरै खालामनो लासै लासै एरखाबानो जाबाय नोङो सिखाजों दिसु गोबोर सु इसोर फिसाया गैया नामा माथो बिजौ हा बिजौ नै नों दाबो सहैया माथो ओइ बेरायफैफिनजोबा हनै लावथि नङाबा दुरैनो हरदों बन्जार हरनांगोन नामा खाराखैलै माथो रुंगौ बावबायसो रुंगौ बावबाय ना बेखौनो जायाखै होनबाय इरि बिमाया दं हनै माथो आयौ फिसाजोब माथो सिनायावला आरोना बेखौ बारा उखुन्दैजों फकास खालामनो हाला उखुन्दैया डेन्जार जाबाय आरोना आग्लाबो डेन्जार जाबाय जानो सिरिबोथे बुस्थुनिनो गासैहाय उखुन्दैजों बारा फकास खालामनो उखुन्दैया मोजां हो गायौ सुना उखुन्दैया फाग्लाबायदि नाङैबायलै गाहायाव दाफैयोलै बेरेखौ हारसिंलायबाय सिरिगासिनो आरोना गोरोबनाया आंना दा लखब फैदो बिदैया जों गैया हनै हर खावसेया दं हरनांगौमोनलै खारजोबा माथो बन्जारा औ जोनो रोंलालै बियो बुखा जासिगोन दा जोनो रोंलाथ' बे नोंखौ जेबो नुवा बन्जारा मोजां दाखायो माथो गाज्रि जायो गाज्रियाथ' गाज्रि नंला नै बिरबाय एसे आवलायना हो नों होमबाना बिरफुंगोन आलो होना हो मोन जाबाय एसे गनजों आवलायना होब्रा बिमाखौ होमबाना खारगोन बिसोर नोंनावनो नाङैखायो उखुन्दैया बासाय जेबो गैला मा माथो जेबो सिनायलालै रामन बे बायनाय नङाथ' आं गाखोबा थांबा बाया बांद्राय गोजौआव थांसै बेनिफ्रायनो हाखाना हाबाय नों माथो गबाय नामा आंनाव सिरिबोथों हाब्बास बेथा अयथार नेक्स्ट मावजानो लुगैदो बन्जार मानो ग्रेनबाय गाहायनिफ्राय उखुन्दै हरग्राया उखुन्दै सिनायखाया आरोना नायदो र'लै मा जाखो एसे साइड खालामदो मोनजायालै साइड खालामजाला हां मोननाय माबे फाग्ला हर खावसे हां लाहररा एसे हाखाबाय नों बे माबाखौ दोनग्रा बानायनांगौमोनलै नै अर जोंबायना हाब्बास बोरै जाखो बे गोराना खामनानै फैगोन हाब्बास आंनो बिदिखौल' मोनग्रोबानो जागौमोनलै
बेरे गैला नै गैला उसले निसो बेले खुना हो बिखौ बिजे बेल'खा नामा बिजे बेल'खा गैला ना साबा बेथाय थाङाबाबो जायोलै उखुन्दैया गैला मानसि आया उखुन्दै हो दे उखुन्दै हनै सांजाबाय फाग्ला नै गाहायाव फैबाय थाखा हनसैलै ओमफ्राय मारै जानो गेलेखाया ना बारा हदो हाखावदो हाखावदो हाबास जाबाव नाम गैयाना हरदो फाग्ला मा खालामदों बाय मा दाफिनजोब्बायसो बिमायानो सिखा गोलाव होनांगौ एसे दागाथ' पार्टिया हरजाबायबा नैयाव हरदो दे बाजौ नांलाबा हरग्रोदो पार्टिया हरग्रोदो ओमफ्राय नों ओंखारदो बिमा बाजोब्बाय अरहो गैला नै गोमोजोब्बाय फाला थैखाय साबास बेना गोदो बाजोब्बायसो हनै बिमायानो हरजोबसै ना बिदि गैखालालै दाखा बिखौनो बिदि होद रंबोजोब्बायसो जिनिसानो लागाय हर फाग्ला जिराबानो जाबाय दा नायदो बाजोबफिनबायसो बिमायानो खनसे लागाय हाबास बाला फैजाखाय बाला माने उरसिया गैलानो उरा फनजारखौ साइडआव दोनग्रा दा आंनाव फनजार गैला हनै सैसो र' दाखाथ' बिमा बाजोबबाय जानो दाखाथ' र' मा बेयाव ना साइडआवसो होदों दाहोसै गेब्लेजों नङाबा र' दाखाथ' साइडआव लाबो साइडआव हरै बबेनि साइडआव हो बबेयावनो अरास सुग्रैलै गैला फाग्ला बानायनो गनजागासिनो हा गनजागा गैला बेरे बाथि मोनजोबबाय बेयावनो सावबायदों बिलाइ अरबाय जोंहा बार बेखौनो जायाखैनो साबाव दोनबायमोन जोंहालाय साबास बेथासो जायो जाफिनबाय फुलिया Ketak nih. Sabar. Kalau tapi husin aku nuakai. Hah? Husin dong man. Magsibay, udah korang main mana? Kamu sebar kior? Kamu sebar? Sabar. Kado udah lasing kado. Gila mana? Kalau orang bilang udah. Kanan din baik. Lagi dong, hei. Jual tuh. Kasih. Lana apa itu? Masih hilang nih. Melang nih. Takar lasih nih. Lagi lagi. Aku udah lawan lah. Oh. Biluka. Biluka. Singkat aku. Biar aja selfie langsung dah. बेरेसानि नेबाव माने बेबायदिनो जाहैबाय आरोना आं दाखालि ओंखारदोंमोन आरोना माने अखाफोर माबा जा अखाफोर माने पुर्निमा अमाबस्याबासो बाव सोगौमोन आरोना फिसाखौ दा नेबाव सोजोबबाय आरोना फिसा सोबावबायमोनथ' माने पुर्निमा माबा जायोनो नै राजाया बेनो नामा फैगासिनो दं राजा दंबा न'आव खायजागौमोनलै बिदि मोनबायलै बिदि Adi kok, aku dong deh. Bisa kali, kami batai. Kak ayo sebelum aku.
Kagan ara. Ya, 2 liter selo jagan dah. Iya nih. Oh. Unik. Kena. Gue dale. Panas sendela bre. Bios on. Bios. Kalau nama. Nah. Yo, belum sudah bela. Dah bela muntah juga. Ya le, 2 liter selo. Dah बै जों नागिरै बावसै आलदाजों जाबाय फिसासो दासो सोगोदान जाबायमोन हनै औ बिदै बिसुरा बिदैजोब दोननोसै